दा जों बेखौनो जोंनि इउनाइटेड फ्रन्ट एक्स एनजिपि नि जानानै दिनै जोङो नैबे बिथां कान्तिस्वर नार्जारिखौ जोङो दिनै बिथांनि न'आव फैनानै दिनै जोङो बिथांखौ लोगो हमफैदों आरो बिथांखौ खौरां लाफैदों। बेजों लोगोसेनो दिनै जोङो मिया बिथाङा उदां अख्राङाव ओंखारबोबाय। बेजों लोगोसे जोङो बिथांखौ दिनै जोंनि खौसेथि आफादा दिनै जों बिथांखौ खबर लानायजों लोगोसे साबायखर बावनायजों लोगोसेनो दिनै जोङो बे दिनैनि जिनुखि बेलायाव जों खौरांनि गेजेरजों जों फोरमायनो सानो बिथांखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनो हानायजों लोगोसे बिथांनि न'खर आरो बिथां गोजोननायखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो फोरमायनायजों लोगोसेनो दिनै जोङो जिनोखि माखासे आरोबाव थाबावनाय जेलाव दंबावो बिथांमोनखौ जोङो नैबे दा जिथुनिखि सोलिबाय थानाय सरकारनि सायाव बिथांमोनखौ जोङो रिकुवेस्ट खालामो बिथांमोननि जिथुनिखि दा थाबावनाय जेलाव थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौखौ जोङो मिजिंथियो आरो बेजों लोगोसेनो माखासे जोंनि बाहेरायाव थानाय केस सोलिबाय थानाय जेनाखि दंबावो बिथांमोननि केसखौबो बिथांमोनखौ फोजोबना होगोन बा केसखौ सिफायना होगोनखौ जों सरकारनिसिम बा बिटिसि सरकारनिसिम जोङो खावलायहरो आरो लोगोसे थांनाय सिगांनि जिथुनिखि सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा मावबोबाय बे मावबोनायजों लोगोसे बिथांमोननि ट्राम्पसा जोबनायजों लोगोसेनो दिनै जोंनि जिथुनिखि गोदानै दाजानाय सरकार बिथांमोना जोंनि जिनिखि जेलाव थानाय बाहेराव थानाय जेनिखि रिहेबिलिसनखौ मोनफुङिखौ बिथांमोना मावनानै होनांगौखौ आङो मिजिंथियो आरो जेनिखि दुखु खस्थ'जों दिनैसिम 7 बोसोर सोरबा 12 बोसोर 14 बोसोरसिम जेलाव थानाय माखासे सुबुंफ्रा बा माखासे सोद्रोमाफोरा बिथांमोना दिनै जिनोखि सरकारनिफ्राय मोनसे अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेनिखायनो आं खावलायो दा जिथुनिखि सोलिबाय थानाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सरकारा जेन बिथांमोननि सायाव थाबैनो बिथांमोननो सोलिनो थाखाय रिहेबिलिटेसनखौ होयो। आङो दिनै नैबे निउसनि गेजेरजों बेखिनिखौ आं फोरमायथिनाय थाबाय। एक्स एनडिपि जानानै जों जिखिनि मैया जिखिनि बिथां जाहा मा नाम कान्तेस्वर नार्जारि बिथाङा मैया 12 बोसोर जेल जाना मैया गबोदों। जों माने एक्स एनडिपि हिसाबै गासिबो जों गोजोननाय मोनदों। माने जाहाथे आरो माने उनफ्राव जिखिनि गभर्नमेन्टआ जोंहा आसा दं गभर्नमेन्टनि सायाव 100% जों फोथायनाय दं। दानि गोदान गभर्नमेन्टआव जायफोर थाबोबावदों बेखौ इमिडियेट सारमोना जा बानायगोनखौ जोंहाबो फोथायनाय दं। मानो होनबा जायनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनानै दिनै बे पर्यायाव फैदों नालाय बेनिखायनो उननि पर्यायाव जिखिनि थाबोदों जेलफ्राव सोरबाया गुवाहाटि जेल दं, सोरबा तेजपुर जेल दं, सोरबा क'क्राझार जेल दं, सोरबा नैबे मरिगाव दं। बेफोर इनिसियेटिभ माने गभर्नमेन्टआ थाब एक्सन लानानै बे बुस्थुखौ थाबनो फोजोबनांगौ आरो बेफोरनि बेलायाव जिखिनि केसफोर दङ केसनि बेलायावबो जोंहा दा बर्थमान हाग्रामा सारनि दैदेननायाव बे बुस्थुआ थाबनो जोबगोन होननानै आं माने 100% फोथायनाय दं।